खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां जायफोरा ITI लानो गोसो नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय दा एडमिशना सोलिगासिनो दङ एडमिशननि थाखाय जेनाखि रेजिस्ट्रेशन खालामनांगौ बे रेजिस्ट्रेशना सोलिगासिनो दङ मैया 20 तारिखनिफ्राय बे रेजिस्ट्रेशना सोलिगासिनो दङ दा जायफोरा ITI लानो गोसो नोंथांमोनहा थाबैनो आसाम ITI पर्टेलाव थांनानै गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनानै ला बिनि उनावहाय खाथियाव थानाय ITI आव थांनानै गावनि डकुमेन्ट्सखौ भेरिफिकेसन खालामना ला बिनि उनावहाय जागोन जोंहा काउन्सिलिं भेरिफिकेसना जोंना 20 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम जागोन 20 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम ओमफ्रायहाय रेंक जेनेरेसना 19 जुनावहाय जागोन ओमफ्राय फार्स्ट काउन्सिलिंआ जागोन 20 जुननिफ्राय 22 जुनसिम फार्स्ट काउन्सिलिंआ जागोन फार्स्ट काउन्सिलिंनि एडमिशना जागोन 26 तारिखआवहाय फार्स्ट काउन्सिलिंनि एडमिशना जागोन बिदिनो फार्स्ट सेकेन्ड थार्ड फोर्थ बिदिनो काउन्सिलिं जायै फिफ्थ काउन्सिलिंआ जागोन 24 जुलाइआवहाय फिफ्थ काउन्सिलिं जागोन बिनि एडमिशना जागोन 25, 26 आरो 29 बेयावहाय लास्ट काउन्सिलिंआ जागोन आरो दा जायफोरा गोसो गुदुं जायफोरा इन्टारेस्टेड बिथांमोना गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनानै लाबानो जाबाय ITI पर्टेलाव थांनानैहाय थाबैनो खालामना ला बिनि लिंकखौ आङो गाहायाव होनानै होगोन नोंथांमोनहा जायफोरा गोसो गुदुं जायफोरा ITI लानो होननानै नेनानै दंगासिनो दङ जायफोरा जोंबायदि इलेक्ट्रिशियान जानो गोसो जायफोरा फिटार जानो गोसो जायफोरा वेल्डार जानो गोसो गुबुन ट्रेडआवहाय नोंथांमोना हाबनो हागोन बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै शेयार खालामना हो जाहाथे जायफोर ITI लानो गोसो बे बिथांमोननिसिम बे भिडिअआ सहैयो आरो बयबो एडमिशनखौ खालामनानै लानो हायो आरो जों बर'फ्रा बयबो ITI नि बे जेनाखि मोननांगौ सुबिदा जों बे सुबिदाखौहाय मोननो हायो दा बिनि उनावहाय जेब्ला बे जोबखांजोबगोन बिनि उनावहाय स्पट एडमिशन जाबावो जेराव सिट खालि थागोन ना बिनि थाखाय स्पट एडमिशन जायो दा बे स्पट एडमिशननि थाखाय गोदान नटिस ओंखारबावगोन जेब्ला बे नटिस ओंखारगोन अब्ला आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैबावगोन दा नोंथांमोनहा रेजिस्टार खालामनानै लाबानो जाबाय अनलाइन जाहाथे जों बयबो बर'फ्रा एडमिशनखौ मोनलायलायो दा बे ITI नि जेनाखि एडमिशन फिस बे एडमिशन फिसआ बे स्टेट गभर्नमेन्टनि जेनाखि रुल्स मथे जागोन 1850 बेनि आन्दाराव जागोन आरो माखासे ट्रेड दङ माखासे ट्रेडआ जोंना IMC नि आन्दाराव जायो IMC नि आन्दारावहाय जायनाखि एडमिशन लागोन बे जाहैगोन जोंना 16,000 बिदिनो जायो आरो इयारावहाय 16,000 आरो स्टेटनि जेनाखि SCBT आ जाहैगोन जोंना 1850 मथा मथि आइ कार्डनि माने लानानैहाय 2000सो थांगोन आरो SCBT आवहाय दा बेवहाय मोनथाम रोखोमनि एडमिशन जागोन मोनसेया जाहैबाय NCBT नि मोनसेया जाहैबाय IMC नि मोनसेया जाहैबाय NCBT SCBT ओमफ्राय मोनसेया IMC दा मोनथाम दं आरोना दा बेवहाय कर्स हिसाबै जोंना नायोबा इलेक्ट्रिशियाना 2 बोसोरनि फिटारा 2 बोसोरनि वेल्डारा 2 बोसोरनि डिजेल मेकानिकफोरा 2 बोसोरनि ओमफ्रायहाय जेनाखि जोंहा कपाबो दं कपाया जाहैबाय 1 बोसोरनि जायो ओमफ्राय मेसन दं बेफोरो 1 बोसोरनि जायो दा जायफोरा अबे ट्रेडखौ मोजां मोनो गावनि ट्रेडखौ चुज खालामनानै नोंथांमोनहा एडमिशनखौ खालामबानो जाबाय बा रेजिस्टारखौ खालामबानो जाबाय नोङो मोनथाम चुज खालामनो हागोन मोनथामावहाय नों जिखुनु मोनसेयावहाय सिट मोनगोन आरोना दा नोङो मोनथाम चुज खालामनो हायो मोनथामावहाय नोङो अबेयावहाय नोंनि पारसेन्टआ गोरोबहैयो नोङो दा बेवहाय एडमिशनखौ मोनगोन माने नों बेयाव सिट एलटमेन्टखौ मोनगोन नोङो अब्ला नोंथांमोना दिरि दा खालामसै दिनैनो दानो ITI नि पर्टेलाव थांनानै गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनानै लादो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां मानो होननानै बुङोबा जोंनो मा नांगौ दा आजिखालि बे बुहुमाव जोङो कम्पिटिसन खालामनो थाखाय जोंनो मा नांगौ जोंनो स्किल नांगौ स्किल गैयाबा जोंहा जेबो जाया दा स्किलानो जोंना मेन दा स्किल थाब्लासो जोङो बे बुहुमावहाय जोङो सोरजोंबा फाइट खालामनो हागोन स्किल गैयाबा आजिखालि नोंखौ रावबो नायस'ना ओंखायनो जोंनो मा नांगौ दा स्किलानो फार्स्ट दा नोंखौ रोंगौबाबो नों जेनेबा खामानि रोंगौबाबो नोंहा जुदि सार्टिफिकेट गैयाबा नोंखौ रावबो भेलु होनाय नङा नोंखौ रावबो नायस'नाय नङा दा नोंखौहाय इस्टाब्लिश खालामनो थाखाय नोङो मा नांगोन सिगां सार्टिफिकेटखौ लाग्रोनांगोन नोंनावहाय सार्टिफिकेट थाबासो नोंखौहाय खामानि रोंगोन होननानै नोंखौहाय बयबो बिसास खालामगोन आरोना दा मा नायो जोंना बांसिन कम्पानिफ्राव माखौ बियो ITI खौ बिग्रो ओंखायनो जों बर'फ्रा साफ्रोमबो ITI लानाया मोजां दा जोंनि बेचआवहाय ओरैबायदि जादों जोंनि बेचआवहाय जोङो इलेक्ट्रिशियानाव 20 जनमोन बर'फोर गोजा मेक्सिमामानो साथामसोल' गुबुनारि दंमोन आरोना
दा बेवहाय मा जाबाय जोंनि बर'फ्रा गासैबो ITखौनो गारजोब्बाय जों 20 जनावहाय दा 10 जनल'सै 10 जनानो इलेक्ट्रिसियानखौनो गारजोब्बाय मा खारनाव गारदों मानि थाखाय गारदों बेखौ जोंथ' बुंनो हाला जायफोरा गारदों बिथांमोनासो बुजिसिगोन मानि थाखाय लायामोन मानि थाखाय गारखो दा ओंखायनो आं बुंनो सानदों जायफोरा बिदि गारनो गोसोबा सिगांनिफ्रायनो ITखौ दाला मानो होननानै बुङोबा बिदि एडमिसन खालामनो गोसो जायफोरा लाथारनो गोसो बिथांमोना गोबां दङ नाथाय पारसेन्ट खमनि थाखाय मोना ओंखायनो जायफोरा पारसेन्ट बुरजा उनावहाय गारगोन बायदिबा जेनेबा नों फिक्स नंखायाबा नों लानो नाङा जाहाथे जोंनि सिटआ ओरैनो खालि थाङा दा जोंनि डिपार्टमेन्टआवहाय ओरैबायदि जाबाय इलेक्ट्रिसियानावहाय 20 जनाव 10 जना गारबाय दा 10 जननि सिटआ ओरैनो बेखार जाना थांबाय आरोना बेबो जों बर'फोर गोजा गुबुन नंबावासो हिनजावफोर 3 दंमोन माखासे हौवाफोर गोजा दा बिसोरो गारबाय आरोना जोंनि बे माबा ट्रेडखौनो एकदमबारे बिथायला दा ओरैनो सिटआ बेखार माने 20 जनाव जोङो दा 10 जनल' दङ 10 जनावहाय आरो बेबो सानैसो गारबावनाय बायदि दा 8 जनसोल' जासिगोन बायदि जोङो ओंखायनो जाहाथे जोङो बिदि सिटखौ ओरैनो आद्रि खालामा गुबुन लानो गोसो गुदुंफोरा मोनथों जाहाथे ओंखायनो जानला बिदि आननेसेसारि आद्रि खालामनो नाङा आरोना